थुलुंगापुरीनि समायना बिबार बारि सोरगोपुरीनि सिखिरि सिख्ला बादि दिनै जेरैबो जेरावबो फालिदों फरायसा सान नंगौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै 67थि जोनोम साननि लोब्बायै आसाम सरकारा गिबियै फरायसा सानखौ रायजो नाङैनो फालिनो फोसावदों। बेबायदिनो दिनै बाक्सा जिल्ला एबसुआबो बड'फानि जोनोम साननि लोब्बायै फरायसा सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। बागानपारानि बाथौ थानसालिनि नब्लाङाव बाक्सा जिल्ला एबसुआ बड'फानि जोनोम सान 31 मार्च एबा फरायसा सानखौ फालिनाय जायो। बे साननि हाबाफारि बायदियै फिरफिला बिरहोनाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय आरो बड'फानि सान्थौ आरो सानस्रिजों गेरेमसा बर' माहारियारि दानायाव फरायसा आरो माहारिया लानो गोनां बिफाव बे आयदानि सायाव गेवलां मेल लानाय जायो। बे सावराय जथुम्मायावनो गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया बाहागो लायो। बर'नि बिफा बड'फानि जोनोम सान आरो जायखौ जों फरायसा सान हिसाबै फालियो बे फरायसा साननि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै बागानपारानि बे बाथौसालियाव बागानपारा दख'रानि हेफाजाबाव सानसेनि हाबाफारिजों जोङो खुंफुंनो थाखाय बेहाय थि खालामनाय जादों आरो फुंनि हाबाफारियाव फिरफिला बिरहोनाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय आरो गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय बे हाबाफारिया जोब्बाय आरो बेजों लोगोसे दिनै बिथांनि बड'फा उपेन्द्रनाथनि ब्रह्मनि सान्थौ सानस्रिखौ लानानै सानसेनि सावरायनाय मेल बेवहाय दङ आरो बे मेलनि गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सौफैखानानै दङ। दा नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे बर' हारिनि थाखाय जे हारि थांनाय थैनायनि थाखाय जेरैबायदि खामानि मावबाय जाय समाव जों मिथिगौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ जारिमिनाबो जुजिनानै फैनाय मोनसे जिउ जुजिनानै बिथाङा गावनि सोलोंथाइखौ लादों आरो जुजिनानैनो बिथाङा मोजां सोलोंथाइ लानानै MSc पास खालामनानै BA पास खालामनानै LLB बो लानानै इनकाम टेक्स अफिसार मोनसेयावबो हारिखौ सिबिनो थाखाय जेब्लानोखि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि जायो बै समाव अफिसार सेलेक्ट जाखानाय पस्टखौ गारनानै हारिखौ सिबिलांनाया जोंनि थाखाय खोब सिबिजाथाव आरो जों बिथांखौ सिबिलांनांगोन। मानो होनबा दिनैनि समाव गोबां मानसिफोरा सार्थ जाबाय नाथाय बिथाङा गावनि सार्थखौ गारनानै हारिनि जेंनाखौ नुनानै जेरैबायदि गावखौ बावसोमनानै खामानि मावबाय खम समनि गेजेराव बिथाङा आद्रा जिउआव गोबां खामानि मावलांदों। बिथांखौ जोङो मोनफुंजोबनो हायाखैब्लाबो दा बिथांनि सान्थौ सानस्रिया जोंनाव जेब्लायबो थागोन। बिथाङा माहारि दानाय हारि दानाय समाज दानाय बेजों लोगोसे रांखान्थि जौगानायनि सायाव खामानि मावदों आरो जोंखौ बर' हारिखौ राजखान्थि दिगाव बोरैहाय जौगानो हायो आरो भारत संबिधाना जोंनो मा होदों मा दफायाव मा होनानै दोनदों ट्राइबेल माहारिनो आरो बे माहारिनि थाखाय होलांनाय दफाफोरखौ लानानै बिथाङा खोथा बुंदोंमोन आरो बिथांनि जांख्रिखांनायावनो बर' हारिनि मोनसे गिदिं खननाय टार्निं पइन्टआ फैदों आरो दिनै बर' माहारिया जि आवथायाव दङ जि बिथाखौ लानानै दङ आरो जि जौगानायसिम मोनफैबाय बे जौगानायसिम मोनफैनायनि गुदियानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि। मानो होनबा मोनथाम सुक्ति जाबाय BSc BTC आरो दा बिटिआर सुक्ति जानो हादों। बे लामा दिग दिन्थिग्रा बे गुदि होननानै बुङोब्ला जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मोनगोन आरो बेजों लोगोसे बिथांनि सानस्रिया थां आरो थांनानै थानो हो बे थां आरो थांनानै थानो हो सानस्रियानो जोंखौ जेब्लायबो जोंखौ खामानि मावनो आरो थांनानै थानो बिथाङा बोलो होयो। मानो होनबा मोनसे हारिया थांनानै थानो थाखाय गुबुन हारियाबो थांनानै थानांगोन आरो गुबुन बे हारि माहारि दङ बे जोङो जयैनो खौसेयैनो जोङो थांनानै थानांगोन। बे समाव बर' हारिया बिथांनि सानस्रिखौ मावनो थाखाय बिथांनि सान्थौ सानस्रिखौ जाफुंसार खालामनो थाखाय जाहाथे बयबो खौसे जायो आरो जेब्लायबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सिबिलाङो बेनि थाखाय गासैनिसिमबो खावलायनायखौ दोनबाय। लोगोसे जेब्लायबो बर' माहारिया बिथांखौ सिबिलांनो थाखाय जों जेब्लायबो जानजि खाफ्रागोन आरो बिथांनि जिखिनि आदर्श बिथांजों बे आदर्शनि लामाजों जों हान्थिनो थाखाय जेब्लायबो नाजागोन। बेखिनिखौ
बिथांमोनखौ खावलायनानै दिनै फुंबिलिनि जे बड'फानि जोनोम सान फरायसा साननि हामलायथिखौ बावहरनाय जाबाय। गोजोन्थों। नोंगौ जों बयबो मिथिगौ जों जेब्लानाखि बर' बिजोङाव फरायदोंमोन LP ME स्कुल हाइ स्कुलाव जेब्ला फरायदोंमोन जों बर' बिजोंनि खिनियाल' बिथांनि बेसखौ लानानै जोङो फालिबोदोंमोन फरायसा सान हिसाबै जोंबो बर' मिडियामाव फरायनाय हिसाबै जों बेखौ फालिबोबाय थादोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे दाबिया दोनबाय थादोंमोन बेखौ आसामनि जे केलेन्डार बा आसामनि सरकारि जिखिनि केलेन्डार बे केलेन्डाराव फरायसा सान हिसाबै फालिनांगौ होननानै गोबां बोसोर बेखौ दाबि खालामनायनि गेजेराव दिनै आसाम सरकारा बेखौ गनायथि होबाय आरो आसाम सरकारा बेखौ दिनै फरायसा सान हिसाबै फोसावनानै दिनै कलाक्षेत्रआव बेखौ सानसेनि हाबाफारि लानानै फालिदों। बेखौ जों गोजोननाय मोनदों। आसाम सरकारखौ साबायखर बावदों जे आसाम सरकारजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि मानाव गेदेर CM प्रमद बर' आरो UG ब्रह्म सारमोनखौ जों साबायखर बावदों जे बर' हारिनि सासे दैदेनगिरिखौबो आसामनि गेजेराव जे बिथांखौ मान होनाय हिसाबै फरायसा सान आसामनि केलेन्डाराव बेखौ सोसननायनि थाखाय गासैनिसिमबो आसाम सरकार बिटिआर सरकारखौ साबायखर बावगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै। दा बे फालिनायजों लोगोसे बिथांनि सानस्रिखौबो जाहाथे आसामाव सोसनो आरो बिथांनि जिउ जारिमिनखौबो जाहाथे जोंनि फरा बिजाबाव मोननो हायो बेखौ जाहाथे खालामो बेखिनिखौ खावलायनानै। क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। तितागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रोजेक्टिं, हाईलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा तितागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै सुलाद लानो हागोन।